खुलुमबाय लोगोफोर गोबां मानसियानो रन्जन दैमारी सारखौ माब्ला उदां जागोन ना बिनि बाथ्राखौ सोंलुबाय थायो आरो बयबो मोनथिनो लुबैयो। नंगौ आंबो लुबैयो मोनथिनोखौ। रन्जन दैमारी साराथ' थिगैनो दङ। आंनिख्रुइ साबसिन मोनथिगोन होनना बुङोब्ला रस जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि बिथां जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना थांबाय थायो दैलिथ' नङा सप्तायाव खनसेब्लाबो थाङो। लास्ट दाखालि थांनायावहाय मा जाहैबाय सार रन्जन दैमारीनि थानायाथ' ओरैबायदि माने बि थाग्रायाव बिनो लावथि गंसे दोना सिखा गंसे दोना जेबो दोना दोननोबो होआ। बिनि थाग्रा रुमनि बेक साइडआव हाग्राया ओरैबायदि गिदिर जाबाय हाग्रा दुबाय माने हाग्राखौ इसेबो फोसाबनानैबो होआखै। आंनि राव नङा बियो। आं दहायसो रिमिनलां बिथांनि जे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि जिएस नि मोनसे फेसबुक पेजआवहाय गावनि फेसबुकआवहाय हगारनाय जादोंमोन माखासे बाथ्रा बुंनानै। आं बिनि बाथ्रायाव नुनानैसो कयेकथा बाथ्राखौ मोनथिनानै एसे गोसोआ बोरैबा मोनखांदों। दाजाथोन इसोरनि अननायाव जेबो मोजाङै थाथों। जोंनि बिटिआर नि दैदेनगिरिफोरना बुंनो थाङोब्ला बे खामानिफोरखौ मावनो बिथोन होनानै दोननाय दंमोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायब्लाबो कमिटि दाना होनाय दंमोन। नाथाय बेयाव लिडारफोर हिसाबै मेनलि गबिन्द बसुमतारी दङना बिथांमोननियाव एक्चुअलि मा दं मा सिन्ताधारा दं मा साननाय दं जों दा ओरैनो नुनो मोनो। सोरबा इएमआनो जा एमसिएलएआनो जा सोरबा डिपुटि चिफआनो जा गावनि बेक्ति सार्थखौल' नायो। दा बिसोर जुदि गावनि बेक्तिनि बाथ्राखौ सानामोनबा गावनि खोथाखौ जुदि सानफेरामोनब्ला बिसोरो बै सुबुंफोरनि खाथियाव थांनानै रायलायहैगौमोन आरो मोजाङै खबर लाफिनगौमोन। दिनै बिथांमोना गावबा गावनि बेक्ति गावनि उदै इलेक्शना नै सफैगासिनो दङ। आसाखौ दाखालाम आं बुंखायो आसाखौ दाखालाम नोंथांमोना जुदि देरहालांबाथ' दे थिगै आसे मोजांनि बाथ्रा। बे 5 बोसोरा इउपिपिएलआ जाख्रुबनानै फोजोबजोबदों मिथिबाय। बावहाय सोर नाम्बार 1 गबिन्द बसुमतारी नाम्बार 2 फेरेंगा बिथांमोनानो सेस खालामदों। एनडिएफबि नि सोद्रोमाफोरखौ जेब्ला इलेक्शन खाथि सफैगोन इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पि नि दा जिएस जाखिनि बाथ्रा बुंनाय बियो सैथोमारब्ला नोंथांमोनखौ रावबो मोजाङाव बाथ्रा बुंनाय नङा। नोंथांमोना नैबे इएम रन्जित बसुमतारीया माब्लाबा थांफेरदोंना जियालनियाव दरखं गाहैदोंना रन्जन दैमारीनि बाथ्राखौ बुङो दिनै आंल' फैसा हरनाङो होननानै खय कौटिथो फैसा हरफेरखोब्रा नों दिनै नोंनिबो फैसा थाङाखै बेयाव रन्जित बसुमतारीनि फैसा थाङाखै रायजोनि सरकारनिसो फैसा थांदों। बेक्ति फैसा थाङाखै नोंनाव बेक्ति फैसा थाङाखै बैयाव हरनांनायाबो बेक्ति फैसाबो नङा बियो। नों बेक्ति होननानै सानोबा गोरोन्थिबो जागोन। जियालनि दरखं माब्लाबाबो गाफेरहैयाखै नों रन्जन दैमारी सारनि गेटआवबो गाहैफेराखै नों दिनैसिमबो। गबिन्दआबोथ' मालाबाबो थांनो गोसो गैया। बिथाङाथ' बै समनिफ्रायनो बायदि रोखोम बुंनोबो थांबावला जों बेफोरखौ नै बेफोरबायदि जों बाथ्रा बुङोब्लाना बुंनोल' गोरों मावनो रोङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगोन। इलेक्शना सफैगासिनो दङ नालाय दाथ' बहुद सोरबा फरायसा आफादनि अफिसाव सेन्थाय एनडिएफबि नि जायफोर इउपिपिएलजों हार्डकर बायदि सिथाबफानानै थानाय बिथांमोनखौ बेयाव दोनहैबावनो नागिरदों। बेफोर जुदि थार नंमारगौब्ला फरायसा आफादा मोनसे दिनैहाय हारिनि बेकबन बे अफिसाव बोरै थाहैलायलायखो। बिथांमोना दिनै सानफ्रोमबो मिटिं जालायगोन सावरायलायगोन। जुदि बिथांमोनखौबो जुदि बिदियावनो दोनहैयोबा होमबालाय मा फरायसा आफादखौबो बिदि पलिटिकेल हान्जायाव इउज खालामनो सानदों नामा नैबे इउपिपिएल दोलोनि। जानो हागौ प्रमद बर'आ दिनै आबसुनिफ्राय फैनानै दिनैहाय
सीएम जानो हागौ बिटिआर नि सीएम जानो हागौ दा आबसुनि मानसि नङाना बिथ' फरायसा आफादनि मानसि नङाना बिथ' बिहा दिनै फरायसा आफादनि दायित्वआनो गैला दिनैहाय बेयाव दोनहैनो हानाय मोनसे पावारानो गैया दिनैहाय मा हिसाबाव दोनहैगोन बेफोर बाथ्रा साननो गोनां जानानै फैदों बेफोरखौ खोनानो मोनबावदों आरो गोबां बुङोब्लाथ' आरोबाव बायदि रोखोमनि दा नै केस उइथड्रनि बाथ्रा इउनाइटेड फरामा जेरैबायदि एडभान्स जेरैबायदि खामानि मावदों बेफोरखौ नायोब्ला दिनै सरकाराव थानानै गबिन्द बसुमतारी होन फेरेंगायानो होन सोरबा माबा माबि XYZ बेफोर थानानै मा लाब दङ 4 बोसोराव दिनै सोर इन्दि बेखौ बेसेबां कौटिनि मानसि खालामखो आरो नै दाथ' खोनाबावदों आरोबाव इलेक्सन खाथि मोनफैबाय जों था सरकाराव थाफा नोंसोरनो 5-6 लाखनि खामानि स्किम हरनानै होगोन साबेसे मानसिनि स्किम हरखो साबेसे मानसिया दिनै एनडिपिनि मानसिया गथ'फोरा डेभेलप जादों दिनै एनडिपिनि गथ'फोरा माथो दिनैलाय माथो दाउ गोदाना जानांनाय बहाबा माबा मोनसे मावनानै जानांनाय माने बेफोरबायदि बिजेपि सरकारानो दिनै बुंनो गोनां जादों प्रमद बर' सरकार थानानै एनडिपिया सासेबो डेभेलप जायाखै बे खोथाखौ सोर बुंदों बिजेपिनि दैदेनगिरिफ्रानो बुंनो गोनां जादों बिजेपिनि दैदेनगिरिफ्रानो बुंनो गोनां जादों बेफोर बाथ्राखौ जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर'आ ओरैबो ओंखाम गैया जानो होलांगासिनो दं नैबे प्रमद बर'ल' नङा UPPL सरकारा व्यक्ति हिसाबै दङ बेफोरबायदि तो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आरो बुंबावगोन आं मालाबा सम सफैबा देहाबो बारा थिग नङा दिनै आं कर्ट गाहैदोंमोन बङाइगाव उइटनेस फैदों उइटनेस सासे फैदों उइटनेसा दिनैहाय बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बिनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय एथराब माबा नङा हार्ड गोरा नङा स्टेटमेन्टआ एसे गुरै नर्मेलिनो नेक्स्ट मान्थ दंबावो जों एभ्रि मान्थ गाबायबो थागोन गालांबायबो थागोन गानानैनो फोजोबगोन कर्ट गायैनो फोजोबगोन जोङो केसफोरखौ दिनैहाय प्रमद बर'आ बिराद गोदै फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' साराबो बुंदोंमोन एथ'खिनि 200 बेसेबांबा जननि बुंदोंमोन उइथड्र जाबाय केसा हाइनेसखौबो बुंनानै होदो दिपेन बर' सार नोंथाङा एसे बुंनानै हो एसे मोजां खोनागोन ओमफ्राय आं मोनसे बाथ्राखौ एसे रिपिट खालामफिननो लुबैदोंमोन जेला 15 आगस्ट दिपेन बर' सारनि दैदेननायाव खौसेथिनि बाथ्रा बुंदोंमोन दिनै मानो UPPL आरो BPF खौ दिनैहाय खौसेथि जानो हमदोंमोन माथो दिनैहाय मा थुब्ला गावस्रानायखौसो जों नुनो मोनदों पलिटिक्सआ माब्लाबाबो खौसेथि जाया दिपेन बर' सार जोंबो लुबैदों नों जेरैबायदि खौसेथिनि बाथ्राखौ जोंबो लुबैदों बर'आ पलिटिकेल हान्जा ज' जागोन आरो नुखा खोनाखा पलिटिकेल हान्जाफ्रा माबोरैथो ज' जालायगोन जाया बे माब्लाबाबो जाया आसामाव दिनै एलायन्स हिसाबै AJP दं AJPआ थांना थागोन ना थाया बेखौ एसे सान बे पलिटिकेल हान्जाखौ AJP पलिटिकेल हान्जाखौ दा मा अबस्था जानानै दं साथामसोखौ मन्त्रि बिबान होनानै दोननानै माने ओरै लथं फथं खालामनानै सेस जाजोबनानै दङ थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय फरायसा आफादनि जाय सोद्रोमाफोर व्यक्ति दिपेन बर' सारा जुदि आंनि बुंनायाव दुखु मोनदोंबा बिथांनाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय लोगोसे जायफ्रा गासैबो फरायसा आफादखौ बुंनो थाङाखै गोलाव सम जाबाय गोलाव बाथ्रा बुंबाय बारा खोथा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि।